गोसोथोनायफोरखौसो लोगो हमफैदों खोमा सोरबाफोर ट्रेक्टर फाहामनोबा लिंहर गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरो लोगोसे आं थांगासिनो दं नाय माने जोंहा हिन्दी चेनेलनि बै ट्रेक्टर दं आरोना बिहा माने बे हालेवग्रा ट्रेक्टर आरो गाज्रि जानानै दंनो बेखौ मोजां खालामनो थांगासिनो दं आं दायो गारि सालायदों केमेरा एसे मावो आङो ट्रेक्टरखौबो एसे रोंखागौ नालाय मोजां खालामनोबो नायनोसै माबादि जायो नायलांबाथाय लोगोफोर माबादि जायो ट्रेक्टर फाहामनाया लोगोफोर नै जों दा थाइजौ जानो हादों थाइजौ हाननानै लाबोबाय थाइजौ नायनो थाइजौ देखायलै इयाव थाइजौ गिदिरथारलै हादो जानांसिगौ जमानो थाइजौ खाजि जानोसैलै लोगोफोर मा हालदैबो होलायगोन नामा होद हालदै होनाङा खोमालै एसे होगोन मा ओंख्रि संनाय थां माबा हालदैसो होलाबाय नागिरखोलै नै जा लोगोफोर दं जोंहा बरदबि मेघालयनिलै लोगोफोरा मेघालयनिफ्राय फैदों मा नाममोन फंबायमोनना हा फंबाय ओइ नै फंबायना मा नाम होनदोब्रा लाजियो बिसोर लाजियो हिनजाव नायनो फैदों ओइ सोरबा गोसोथोनायफोरसो दं नामा रावबो गोसोथोनायफोरखौसो लोगो हमफैदों खोमा बेखायनो नामफोरखौबो खिथानो लाजिदों थाइजौ खाजि जानोसै जायखिजाया जोङो जमानो नै जा जोंहा फंबायमोनजों आरो लोगोसे नै बिजा जोंहा दङ माबा मट' ब्लग खालामो बिबो एसे एनै ओमफ्राय आरो नै जा फंबाय दङ बि लेबगासिनो दङ जोंहा नै हिन्दी चेनेला जा मिनिगासिनो दं सिरिनो बिराद थाइजौ खाजि जागोनखो आरोना माबादि जागोन होननानै माने थाइजौआ जानानै नायनोसै ओंखामल'सो जाखानो खोमा दासो बिराद गरम होदोंना बेनिखायनो गरमाव थाइजौ गोखै जानो लुबैयो एसे ओंखामखौबो दासो जाखानो मेचिनबो बानायनांगौलै लोगोसे आं नै मेचिन बानायनायनि माबाखौ दा जों मेचिन बानायनानै फैखादों नालाय नै दा मेचिननि पार्ट्सखौ देखायनोसै लोगोफोर आं देखायनो बावदोंमोनलै बेनो आं मोजां नुनाय नङालै पेपाराव देखायबाय बेसेबां होदों 1500 प्लास एथ' दाम 1500 थांखाबाय नै बेयावनो बिनिसो ट्रेक्टरा हाइलौवो बियो मोजां मथ' दैज्लाङाव हाखाया बिजों हाइलौनायाव दाबो लेबखाङालै लेब जानो लुबैथारबाय लेबग्राया नै हाग्राया आरो नै जा केसार मेचिन जाहैबाय नो लोगोफोर ओइ केसार मेचिन थाबथ' माबा सालु खालाम जानो लुबैथारबाय बिरादनो नै बिराद मोजां जादों मिहिनो फोर नै दा रानगासिनो दं आरो माथो हालदै गोजासो होबायलै हालदै नङा फानलु गुन्दै गोरजासो सुखादों माने जाथावथाव नुखानायाथ' जागासिनो दं नै जाबो लोगोफ्राबो माबादि नांखो जानानै माबादि नांदों मोजां नांदों ना लोगोफोर आं जागासिनो दं जायो गोखाथार लुबैनाङा बारा थाइजौआ गोखासो लुबैनाङा बेगरखौ जानोसै नै थाइजौ बेगर थाइजौ मिनिनो ओंखारदोंना दालाय बेखौ बेगर होना थाइजौनि दायो जों थाइजौ जाखांनानै नै जिरायगासिनो दङ नै या आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै खोमा नोङो खालामाखै खोमा खालामबाय ओमफ्राय मा नाममोन RGB लकेल आरो नोंलाय माला थाइजौखौ जाना माबादि मोनखो मोजां गरमाव मोजां मोनदों देहा रम मोननाया मोजां मोनो आरो देहा रम नै सासेया जोंहा मा होनो ट्रेक्टरनि माबा बुस्थु खुलिगासिनो दं माने मोजां खालामसिगोन ट्रेक्टर गाज्रि जानानै दं बेखौ मा होनो मेन गियारनि माबा रोंगौ जोंबो ट्रेक्टर बानायसिगोनसो नै खानायजों ट्रेक्टर बानायनोसै होननानै फैखादों थाइजौ खाजिखौ जाग्राना लाबाय ओमफ्राय बानायनोसै दायो नै ट्रेक्टरा बेनो आरो खुलिखानानै दोनखाजोबनाय सब खालि लागायनोसो नांगौ हाइलौग्रा ट्रेक्टर बोरै जागोनब्रा बिलाय बावबायसो नामा ओरैमोनलै बुस्थुआ बाट बेखारनिया आं रोंलाब्रा
नै दा रेन्ज माबा माबिफोरखौ बरनखाजोब्बाय माने फाहामनोल'सो नांगौ दायो बुस्थुखौथ' लाबोखाजोब्बाय माने पार्ट्सखौ दा फाहामसिगोन आंबो रोंखागौ सिगांनो माने ट्रेक्टर सालायनो नालाय ओंखायनो एसे एनै रोंगौ बानायनो माने आसामनि ट्रेक्टरफोरखौ बारा बानायाखै आङो बै साउथ इण्डिया माबा इण्डिया बेफोरावसो बानायोमोन नालाय साउथ इण्डिया माबा इण्डिया बेखौ जामबाय एसे जामनाया बेखौबो चेन्ज खालामनांगौमोन जागोन जानायाथ' सिलिकनायालाय बिराद दाम बुस्थुनि खमसे खम 1500 थांखाबायनो बेयावनो आरो बेफोरखौ सब लाब बदायजोबनांगौब्लाथ' दंबावो आरो 5000सो थांखागोन सालाय हाबा नांगौ बियाराङा हाबा जानानै दंलै बियारिंखौ इजानो गोरा दोननानै हरदो होनब्लानो जासिगोन बियो गोबावथार जाबायमोन ना जों थाउन इण्डियाव फाहामनाय मानसि नाबथा है बे नाथानानै दं आसामनि ट्रेक्टरफ्रा एसे बेलेगलै सोरबाफोर ट्रेक्टर फाहामनोबा लिंहरखादो जोंखौ कमेन्टआव हो भिडिअनि गाहायाव कमेन्ट होनानै हो थांखागोन जों बारा गोजानाव दालिं दे लोगोफोर बे गवालपारा माने डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय बिबारिबासो थांनो हागोन बारा गोजानद्रायबा थांनो हानाय नङा बानायगासिनो दं दायो माने गियार लिभारफोरखौ लागायगासिनो दं गियारफोरखौ मा होनो लिभारफोरखौ लागायखांब्लानो माबाखौ लागायनो हासिगोन टपनि माबाखौ आरोना टपखौ लागायसिगोन लोगोफोर जाहां जाबाय दायो नै थप लागायजोबबाय स्टार होनोल'सो बाखिसै एसे मारिबावनांगौ इजा क्लासखौ एसे बाखि दंबावो आरो नै बेजों आंजों माने फाहामखांबाय दा स्टार होनो नागिरबाय आंनो होगोन स्टारखौ नायनानै ला लोगोफोर माबादे स्टार जायो लोगोफोर नायनानै लादो बेल लागायनानै स्टार होनोसै बे नाट लागायखांबानो स्टारखौ होनोसै आरो क्लासनि नाट मारगासिनो दं आं स्टार होनोसै लोगोफोर दायो खोरि आगारोना मोजां फिदिंलै फाइनालि स्टार जाबाय दायो मिसिंआ सालायसिगोन दायो जोंहा इउटुबरा होसिगोन
ट्रेक्टराथ' दा मोजां जाबाय मोजां जाखांनानै नै दा जों दुगैसिगोन जोंहा नै हिन्दी इउटुबारा एसे माबा हायलुदोंमोन नालाय माबा माबि बाजिदोंमोन सिङाव नै इखो बोखारगासिनो दं दायो जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि भिडिअखौ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ना मा होनो लोगोफोर सोरबाफोर दिनैसो हाबसनबायदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर जाहाथे माने नटिफिकेसन थाङो गोदान भिडिअ आपल'ड खालामब्ला आं ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय